नैबे समाव नैबे दखानथाय फोथार बेनिफ्राय नोंथांमोन खौरांगिरिसिमबो साबायखर जासिबाय। दिनै सिमेन्ट सापरि दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 33थि जखनथाय गेवलां मेल बेवहाय गाहाय आलासि महरै आं बाहागो लाफैगोन आरो बेवहाय बाहागो लानानै दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफाद सिमेन्ट सापरि दख्रा महरै नै दिनै बेवहाय गोबां जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरखौ बेवहाय लानानै जोङो बे गेवलां मेलखौ बिथांमोना खुंदों। दा बे समाव आङो नैबेखौनो बुंगोन जे बेवहाय जोङो जोंनि जि न'खर बर' समाजनि जि न'खर गामि आरो जोंनि ओनसोल बे ओनसोलफोरखौ जोङो थिग बानायना लानांगोन। मानोना जोंनि जि इयुन बे इयुनखौ जुदि थिग बानायनोब्ला जोङो जि जोंनि सोलिनाय खान्थिफोर बे सोलिनाय खान्थिफोरखौ थिग बानायना लायोब्लासो जों जोंनि इयुनखौ थिग बानायनो हागोन। दा ओंखायनो रायजोफोरखौ खावलायदों जे जोङो जोंनि इयुनखौ थिग बानायना लानो थाखाय जोंनि जि हेबिट जोंनि जि माने सोलिनाय खान्थि बे खान्थिफोरखौ जोङो मोजां खान्थि जों बानायना लानांगोन। अब्लासो जोङो जोंनि समाजखौ थिग हिसाबै जोङो दैदेनलांनो हागोन। मानोना जोङो बाराद्राय माब्लाबा अननायावनो माब्लाबा बाराद्राय मोजां मोननायावनो आरो माब्लाबा बाराद्राय रागा जोंनायावनो जोङो माब्लाबा खैफोदावबो गोलैनो गोनां जादों आरो जोंनि गथ' गथायफोरा गाज्रिबो जालांदों खायसे खायसे। दा ओंखायनो गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै जेरै खालामोब्ला जेरै अनोब्ला जेरै मोजां मोनोब्ला आरो जेरै बिसोरखौ दबथायोब्ला मोजां जायो बेनि राहानि गेजेरजों जोङो थांनानै जोंनि उन्दै उन्दै फैबाय थानाय इयुन जोलै फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो थिग बानायनानै लानो हानांगोन। सिमेन्ट दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 33थि 1 बोसोरारि जखनथाय बियो दिनै फुंनिफ्राय लानानै दिनै जोबथि महराव आगान सुरफैबाय। थान्दै जखनथायनि गेजेरजों गासै गं 72 गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै जा मोनसे थान्दै जखनथाय सावरायलायनाय जादोंमोन। बे सावरायलायनायनि गेजेरजों जोङो गासै मोन 10तासो गासै बेहाय थांखि आजावनाय जादों लानाय जादों जे जोंनि मिशनफोरानि गेजेरजों बा मिशन बसुन्धरा जे बेनि गेजेरजों जोंनि हा हुनि सोमोन्दै बे दासिमबो जोंनि बर' गामिनि बा बर' रायजोआरिफोरनि जा मोनसे बियो मोजाङै दिनैसिमबो रोखा जायाखै जा गभर्नमेन्टनि हाबा मावनाय। दा बे मोनसे थाबाय। बेजों लोगोसे जोंनि बर' बिजोंनि गुदि फरायसालिनि जेंना फोरोंगिरिनि जेंना बेफोरखौ लानानै बेफोरखौ लानानैबो थांखि आजावनाय जादों। आरो लोगोसे जोंनि जा मोनसे डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टनि सायावबो जों लानाय जादों जे लामा बायदि हान्था मेलानि राहा लामानि थाखायबो उसुबिदा बेफोरखौबो रायजोजों लोगोसे सावरायलायनाय जादों। आरो लोगोसे जोंनि फैबाय थानाय लाइमोन बा सोलिफुबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरनि जा मोनसे जौ जुवाजों गफबनानै दं जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बिनि सायावबो जों गुवारै सावरायलायनाय जादों। जाहाथे फैबाय थानाय समावहाय इयुनावहाय जों बेखौ गासै माहारियारि आफाद बा धोरोमारि गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरजों जों जयै सावरायलायनानै माखासे जोंनि बर' समाजनि बा बर' हारिनि समस्याफोरखौ जों सोदांनानै लानो हागोन बेखौ मिजिंथिदों।